भायलेट जागोन आरो जोंनि ट्राइबेलनि हानि जिथु राइट्स बे टटेलि खहा जागोन। जोंनि मानसिफ्रा माने डिप्राइभ जागोन, जोंनि मानसिफ्रा मा जागोन बेहाय मार्जिनेलाइज ग्रुपफोरा आरोबोसो गैया जालांबाय थागोन। गुबुन हारिनि मानसिफ्रा बेयाव रासिन जागोन, बिथांमोना लेन्ड राइट्स मोनगोन, भटार लिस्ट माने भटिं राइट्स मोनखाबायानो। इभेन बिटिसि गभर्नमेन्टखौ दानायनि बेलायाव बिथांमोनासो किं मेकार जागोन। बहुद डेन्जारास बियो। ओंखायनो आं बुंदों बै जे आदिबासि बा राजबंसिफोरखौ एसटि होनांगौ होननानै इउनियन गभर्नमेन्टनिसिम काउन्सिलनिफ्राय रिजलिउसन दैथायहरनायनि जिथु मेटार बेखौ जोङो टटेलि अप'ज खालामो, भेहेमेन्टलि अप'ज खालामो आरो बेखौ उइड्र खालामनांगौ होननानै आं डिमान्ड खालामो। Still head of the BTC चिफा बुंगासिनो दङ गोबां मिडिया बाइट्सफोराव, जेब्लानो मिडियानि मानसिफ्रा बिथांनियाव सोङो अब्लानिया बुङो जे सोरखौबा माने जौगानाय हारिखौ एसटि होनायाव जोंहा अबजेकसन गैया। दा बे बाथ्राया माने खोब माने सानथावना जादों दिनै साफ्रोमबो ट्राइबेल हारिसाफोरनि थाखाय। दा नोंथांमोना जेरैबायदि स्टेन्ड होनानै अप'ज खालामदों, दा बे बेलायाव जों नुदों जे माखासे जातीय अर्गेनाइजेसनफोरा बेखौ डाइरेक्टलि अप'ज खालामनो हायाखै। थोंजोङै बुंनो थाङोब्ला नोंथांनि बादै नोंथाङा जेरैबायदि फ्रन्ट लाइनाव थानानै नेतृत्व होगासिनो दङ, गोबां समाव जोङो नायदों नुदों, रायजोफ्राबो जोंनिसिम बुंहरदों जे जोंनि जातीय संगठनफ्रा माखासे संगठनफ्रा बेखौ नांगौ बायदि जेरैबायदि स्टेन्ड होनांगौ। बे साननैसो जोङो मेसिभलि नुदों मिडियायाव नोंथांखौ गुबुन गुबुन अर्गेनाइजेसनफ्रा जौगानाय हारिनि बिथांमोना पार्सनेलि टारगेट खालामदों, नोंथांखौ हिउमिलेसन खालामदों, ससियेल साइडआव, मिडियायाव, इलेक्ट्रनिक्स मिडियायाव नोंथांखौ जेरैबायदि टारगेट खालामना बाथ्रा बुंगासिनो दङ। दा बे समावबो गोबां माने जोंनि जातीय संगठनफ्रा नोंथांजों जेरैबायदि स्टेन्ड होनांगौमोन जों नुवाखै। दा बे मोनसे आलादा पार्टब्लाबो दिनै जिथु बिटिसि प्रखाखनाव जिथु माने जागासिनो दङ बे बाथ्राखौ नोजोर बोनानै नोंथाङा मा मोनसे मेसेज होनो लुबैयो, नोंथांनिफ्राय मा मोनसे आपिल थागोन? जोंजों लोगोसे जों दा coordination committee of the tribal organisations of Assam CCTOA जोङो almost 24 tribal student organisation, tribal Sangh, tribal youth league ओरैजाय मोनसे लोगोसे जानानै मोनसे आमब्रेला अर्गेनाइजेसन जोङो दानानै लादों। आरो CCTOAनि स्टेन्डआ दासिमबो बे एखेयानो दंखायो। आरो बे CCTOआव जाबाय एक्टिभ माने मेम्बार अर्गेनाइजेसन हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादाबो दङ। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जातीय संगठन हिसाबै CCTOआव जा मदद होगासिनो, हेफाजाब होगासिनो, बिथांमोननि फुल कोअपारेसन जों मोननो हादों। आरो जों भइस रेज खालामनाय बेलायावबो बिथांमोनाबो लोगोसे जोंजों दंफायो। आरो बे मोनद' हारिनि ST स्टेटासखौ थोंजोङै आबसुआबो अप'ज खालामगासिनो। खिन्थु लास्ट टाइम दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों जे जोंनि एक्जिस्टिं ट्राइबेलनि खहा जायालासेनो माने खहा जायालासेनो जुदि मोनद' हारिखौ ST खालामोब्ला जोंहा बुंनो गोनां गैया, बेफोरबायदि मोनसे माने कमेन्ट फैदों। खिन्थु इयुनाव जों बे कमेन्टफोरखौ जों सोलायफिनदों, जोंनि अपिनियनफोरखौ सोलायफिनदों। मानोना कंग्रेसनि आमोलाव बुंदोंमोन जे without affecting the rights and interest of the existing tribal 6 कमिउनिटिखौ ST status होनांगौ होननानै। खिन्थु दानि चिफ मिनिस्टारा बुंदों जे एक्जिस्टिं ट्राइबेलनि खहा जाखागोन जेरैखि जाया। रिसेन्टलि बुंदों, औ रिसेन्टलि बुंदों जे मोनद' एडभान्स ग्रुप आरो पपुलास ग्रुपखौ जुदि सेडुल ट्राइब स्टेटास होयोब्ला डेफिनेटलि दानि थाखानाय ट्राइबेलफोरा आरो एबरिजिनेल ट्राइबेलफोरा खहा जाखागोन, एफेक्ट जाखागोन, खुनु उपाय गैया बिथांमोनखौ खहा खालामालासिनो बै मोनद' हारिखौ ST बानायनाय। गतिके जों दा रिसेन्टलि जों लास्ट 11 अक्ट'बराव जों जिरायदोंमोन। 11 अक्ट'बराव CCTOआ जिरायनानै जों स्ट्रेट मोनद' हारिखौनो अप'ज खालामनायनि थांखिखौ जों लाफिनदों। जोंनि स्टेन्डआ बेनोखा आरो जों रावखौबो गिनायाव गैया, रावनिबो गोजा मेगनखौ जों गिया। जोंनि ट्राइबेल माहारिखौ जोंनि ट्राइबेल माहारिया जे मिनिमाम बेनिफिट मोनगासिनो, जे मिनिमाम कनस्टिटिउसनेल राइट जों एन्जय खालामदों, बेखौ प्रटेक्ट खालामनायानो जाबाय जोंनि खामानि। ओंखायनो जोङो आगोलाव जायनो फैया मानो जों जोंनि बाथ्राखिनिखौ जों लाखिलांगोन, बुंलांबाय थागोन, मावलांबाय थागोन। आरो जोङो फैगौ 10 नभेम्बर खालि गुवाहाटीनि भेटेरिनारि फिल्डआव गनसमाबेस लादों जोङो, मास गेदारिं। जोङो 1 लाख टारगेट लादों जोङो गेदारिं खालामनो। गतिके आं आसा फालियो जे जोंनि बर'फ्राबो गोबाङैनो हेफाजाब होनांगौ। दुलाराय बर' फरायसा आफादा फुल सापर्ट होखागोन आरो एबसुनि गासै डिस्ट्रिक्ट इउनिट बा ब्रान्स कमिटि प्राइमारि इउनिटनिफ्राय गाजा गोमजायै फैनानै बै मास रेलिखौ साक्सेस खालामनो थाखाय आं खावलायहरदों। खारन बे जोंनि लास्ट बेटल, जोङो दिन्थिनो हानांगोन गुवाहाटीयाव। जोङो गुबुन जोंनि ट्राइबेल पपुलेटेड एरियायावबो जोङो मास रेलिखौ खालामगोन बा मास मिटिं, जोङो मास गेदारिंखौ खालामगोन। खिन्थु जिहेतु 25 नभेम्बराव मिनिस्टेरियेल साब कमिटिया बे मोनद' हारिनि सायाव जा स्टाडि खालामनाय बेनि रिपर्टखौ साबमिट खालामगोन। थ' बे रिपर्टखौ साबमिट खालामनायनि आगोल आगोल जोङो 10 नभेम्बराव जोंनि मोनसे माने सक्ति मोनसे औ जोंनि मोनसे बर' माने ट्राइबेलनि खौसेथि, ट्राइबेलनि स्ट्रेंथखौ जोङो श' खालामनो थाखाय बे रेलिखौ लानाय जादों, बे मास गेदारिंखौ जों लानाय जादों। गतिके गणसमाबेसखौ साक्सेस खालामनो थाखाय आं आरोबाव गासै आं खावलायदों जे बर'नि पार्टिसिपेसना सबसे गोबां जानांगौ। गाव गावनि ट्रेडिसनेल एटायार, ट्रेडिसनेल ड्रेस माने गाननानै हौवासा जा हिनजावसा जा बोराय जा बुरै जा बर' माने जोंनि जोहोलाव जोहोलावजो माइनाव लाइमोन गासैखौबो आङो खावलायहरदों, गासैबो गाजा गोमजा फैनानै जोंबो बेबस्था खालामगोन गारि गुरा होनायनि, एफा एनै जोंबो मदद होगोन, जोंबो फैसा फाथि एसे खांगोन जोंनि एमप्लयिफोरनिफ्राय, जोंनि माने मोजां गिदिर गिदिर बिजनेसमेनफोरनिफ्राय। ओंखायनो आं गासैबो खावलायहरदों जाहाथे बै माने 6 नभेम्बरनि जा गणसमाबेस बेखौ जाहाथे गासैबो साक्सेस खालामो। बेजों लोगोसे बेखौ जोङो थारैनो आसा खालामनो नांगोन, प्रयजनबो दङ दिनैनि तारिखआव जे गासैबो फैनानै बेयाव जों बाहागो लायो ट्राइबेलफोरानो। दा नोंथाङा जेरैबायदि बुंदों बिग ब्रादार हिसाबै जोंनि बर'फ्रा मेसिभलि बाहागो लानानै जोंनि स्ट्रेंथखौ देखायनांगोन। लोगो लोगोनो जोंबो खावलायदों बर'सा खौरांनिफ्राय जाहाथे नोंथांमोननि जा आपिल हारिनि क्राइसिसनि समाव बा ट्राइबेलनि क्राइसिस समाव बयबो जाहाथे खौसे फैनानै मोनसे हिउज ग्रान्ड साक्सेस खालामो। दा जों मोनसे बाथ्रा सोंबावनो लुबैदों जे हाग्रामा महिलारि बिथां आरो चिफ मिनिस्टार बिथां, दानि एक्जिस्टिं चिफ मिनिस्टार बिथांनियाव बेफोरबायदि आयदाखौ लानानै नोंथांमोना सावरायनाय जादोंना जायाखै जे जुदि ST होयोब्ला जोंहा मा जागोन जाया? CC2आ जों माने 3 राउन्ड चिफ मिनिस्टार बिथांजों जोंहा डिसकासन जालांबाय आरो बे डिसकासनाव जों थोंजोङैनो बे मोनद' हारिनि ST स्टेटासखौ जोङो अप'ज खालामदों आरो बे अप'जिसना जाबाय आनइकुइभकेल अप'जिसन। जोङो माने दिद्दाहिन हिसाबै जोङो बेखौ अप'ज खालामदों। गासै ट्राइबेल सेडुल ट्राइब ग्रुपनि जानानै ट्राइबेल संघ आरो CC2आ बेखौ थोंजोङैनो जों अप'ज खालामखादों आरो जों जेब्लायबो बेखौ गनायना लाया होनखादों चिफ मिनिस्टारनियाव। थ' चिफ मिनिस्टाराबो बुंदों जे एक्जिस्टिं ट्राइबेलनि जाहाथे खहा जाया बेफोरबायदि जुदि जों मोनसे फर्मुला दिहुननो हायोब्ला जे फर्मुलाखौ आगोलाव दिहुनग्रो, एक्जिस्टिं ट्राइबेलनि जुदि खुनु एफेक्ट जायालासिनो मोनद' हारिखौ नोंथांमोना जुदि ST खालामनो नागिरो मा फर्मुलाजों, बे फर्मुलाखौ जोंनि सिगाङाव दिन्थिग्रो, जों नायबिजिरगोन मोजाङै बेखौ स्टाडि खालामगोन, स्टाडि खालामनायनि उनाव जोंनि अपिनियनखौ होदों। खिन्थु आपातत जोङो बे मोनद' हारिनि ST स्टेटासखौ जों मानिनानै लानो हाखाया आरो लाखायाबो। आरो फर्सफुलि ट्राइबेल माहारि एबा ट्राइबेल अर्गेनाइजेसनफोरखौ आन्धाराव लाखिनानै डार्कआव लाखिनानै जुदि फर्सफुलि गभर्नमेन्टआ बेफोरबायदि डिसिसन लायोब्ला जोङो सोमावसारगोन, सारा आसामाव राजा लामायाव जों ओंखारबोगोन आरो लोगोसेनो जों लिगेल फाइट खालामनोबो थाखाय जों थियारि थाखाबाय, थाब थियारि जानानै जों दंखायो। हाग्रामा महिलारि बिथांजों बेनि सायाव सावरायनाय जादोंना जायाखै? खारन बिथांमोना BPF हान्जा हिसाबैबो हाग्रामा महिलारि हिसाबैबो ST नि बेलायाव जेबो अबजेकसन गैया, इभेन बिथांमोना रिकमेन्डेसन हरगोन होननानै बिथांमोननि इलेक्सन मेनिफेस्ट'आव लिरदों। दायो बिथाङा चिफ जाबाय, दायो बिथाङा पावाराव दङ, बिथांखौ खनसे लोगो हमनाय जादोंना जायाखै जे बे डिसिसना जोङो रुवाजों गावनि आथिङाव दानना लानाय जादों होननानै। बिथांखौ बे साननैसो बा बिटिसि रिसेन्टलि बिटिसि इलेक्सन जालांनायनि उनाव सिसिटुआनिफ्राय जों लोगो हमनाय जायाखै। आरो बे खौराङाथ' माने गोदान नङा। बिथांनि रिजाइमावनो 2016आव जेब्ला बिथाङा चिफमोन अब्लानो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय बे मोनद' हारिया एसटि जानायाव जेबो आपत्ति गैया होननानै न' अबजेकसन सार्टिफिकेट काउन्सिला रिजलिउसन लानानै हरखानाय दङ। हाग्रामा महिलारि बिथांनि नेतृत्वनि समाव, बिथांनि नेतृत्वनि समाव, बिथांनि सरकारनि समाव एनअसि हरखानाय दङ। आरो दाथ' बिथाङा बुंगासिनो।